बंसु आरो बर'नि गासैबो रायजो राजाफोरनि अननायाव जोङो दिनै दिल्ली दरबाराव दिनै जों सफैदों। दिनै 5 तारिख एप्रिल 2023 बेवहाय जन्तर मन्तर होननाय दिल्लीनि जन्तर मन्तर होननाय जायगायाव जोङो दा प्रटेस्ट खालामनो थाखाय जोङो 6 घन्टा पिसफुल डेमनस्ट्रेशन प्रग्राम जों लादों, जेराव जोंनि डिमान्डआनो जाहैबाय बयबो बर' रायजो राजाफोरनि सिमां। जोंनि डिमान्डआनो जाहैबाय बयबो बर' रायजो राजाफोरनि थांखि जे आलादा रायजो बड'लेण्ड जे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे सिमां बेखौ जोङो साक्सेस खालामफैनो थाखाय जोङो बेयाव दिल्ली दरबाराव जों दिनै सफैदों। आरो जोङो गासिबो रायजो राजाफोरखौबो जोङो बेखौनो मोनसे मेसेज हरनो नागिरदों जे नोंसिनि अननायावनो जोंनि रायजो राजाफोर, जोंनि बिदा फंबाय, बिब' बिनानावमोननि अननायाव जों दिनै बेयाव सफैदों आरो जोङो दा जांख्रिखांफैदों आरोखि माबायाव जन्तर मन्तर दिल्लीयाव। नुबाय थादों जे गोबां बोसोरनिफ्रायनो गोबां आफादफोरा बड'लेण्डखौ सोमावसारबोदों, नाथाय बड'लेण्ड सोमावसाराखै। जाहोना मा? भारत सरकारा मानि थाखाय रायजो लानो होआखै? जोंनि जे बड'लेण्ड डिमान्ड बे 1987 जागायजेनबोबाय आरो फैयै फैयै गोबां मुंख्लंफोरबो जाबोबाय। 5000नि बाराबो 5000नि बारा सुबुंफ्रा जिउ सेक्रिफाइस खालामनानै बे आन्दलननि थाखाय गोबां सेक्रिफाइस खालामनानै बे आन्दलनखौ जाफुंहोनो थाखाय बेनि जे आन्दलननि थांखि बेखौ जाफुंहोनो थाखाय आलादा रायजो जाफुंहोनो थाखाय सेक्रिफाइस खालामदों। नाथाय जोंहा माखासे कनस्पिरेटरफोर दङ जोंनि एगेन्स्ट जे जोंनि बर' सुबुंफोरखौ जों जे सिंगियाइ आर्जिस ट्राइब अभार नर्थ इस्टआवनो जोंखौ माखासे मेगन साग्राफोर दङ, जायनि जाहोनाव जोंनि बिदा फंबायफोरखौ सेपारेट खालामनानै आलादा रायजोनि जे डिमान्ड बेखौ फेलें खालामनो, गुबुंले खालामनो थाखाय नाजागासिनो। नाथाय जोङो बै सुथुरफोरखौ, बै कनस्पिरेटरफोरखौ जोङो साबधान खालामनो नाजायो जे जों दानि सुबुं, दानि जे गोदान जेनेरेसन जों बर'फोर जे बंसुनि महर लानानै जे आवगायबोदों, जे आलादा रायजो सेपारेट स्टेटखौ जाहोनो थाखाय, मोगथां महराव जाहोनो थाखाय जों जे आवगायबोदों, बेखौ राव कनस्पिरेटर, राव मेगन साग्रा बा सोलो बाहायग्राफ्रा जोंखौ फेलें खालामनो हानाय नङा। मोनसे बुस्थुखौबो नुबाय थादों जोङो, बर'आनो माने गावसा गावसि थाबाय थादों। बे बेलायाव खौसेथि जानो थाखाय मा खालामनांगौ? गोसो गोरबोजों, गोसोनि गोथौ गोरबोजों आङो बेखौ लुबैयो जे जोंनि जे बिदा फंबाय गावस्रानाय, मोनसे न'खराव सासे बिदाया जुदि न'खरनि मोजांनि थाखाय खामानि मावगासिनो, दा बेवहाय फंबायाबो जुदि न'खरनि मोजांनि थाखाय मावोब्ला बे बिराद मोजां न'खर जागोन आरो आं बेखौ सानो। दा दिनै जोंनि बिदामोनहा जोंनि जे जोंनि आलादा संगठनफोर जाय बड'लेण्ड बिग्रा संगठनमोन, दा बिसोरो मेंथ'नानै जे जिरायथ'दों। दा जों फंबायफ्रा बंसुआ जोङो दा बर'नि सिमांनि थाखाय जोङो दावगानानै जोंनि बिसिनि सिमां, बिसिनिबो सिमां आं होननांगोन, बिसिनिबो सिमां बड'लेण्डआ जाहैबाय सारा भारतआव बा सारा बिश्वआव जाय बर'फोर दङ बिसिनिनो सिमांखा। दा बिसोर जे जिरायथ'दों, दा जों बिसिनि जिरायथ'नाय समाव जे जों बोलो होनानै आरोबाव जोंनि आन्दलनखौबो आरोबाव आगानसे नाहरबावनो हायो नामा, बेखौ जों नाजादों बंसुआ। आरो जों खावलायो जोंनि मानगोनां बर'नि दैदेनगिरिफोरखौबो जोङो खावलायो जे फै, लोगोसे सम जाबानो जोंजों खौसे जाफै। आंहाबो मोनसे आसा दंखायो जे बर'नि गोबां संगठनफोर जायानो जाथों,
मोनसे लामायाव फैनानै बयबो ज' जाफैफिननानै बे जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांनि थाखाय आरोबाव लोगोसे नांफिनबावगोन बेखौ आं आसा दङ आरो आं बेखौ थैनायनि सिगां नुखागोन होननानै आंहा आसा दङ। बे जायगानिफ्राय भारत सरकारखौ मा खावलायगोन? आं बे जायगानिफ्राय भारत सरकारखौ बेखौनो खावलायनो नाजायो जे जोङो जाहैबाय भारतनिनो इन्डिजिनियास मानसि, जोङो जाहैबाय भारतनिनो नागरिक। दा जोंथ' बबेबा आफ्रिकायाव माबा बियाखै, बबेबा माबायाव बियाखै, जों भारतआवनो जों मोजां मथन रायजो जानो होननानै जों बड'लेण्ड बिदों। दा जोंनि डिमान्डखौ थाबैनो इमिडियेटलि माने फुलफिल खालामना होनांगौ भारत सरकारा, केन्द्र सरकारा। आरो भारतखौ जेसेबां माने बर'खौ जेसेबां मोजां मोनो, भारतखौ जोंबो बेसेबां मोजां मोनो। आं बेखौ बुंनो सानो कि हिन्दीयाव बुंनो सानदों आङो जे जितना बोडो माँ को हम प्यार करता है, बोडोलैंड को हम प्यार करता है, उतना हम भारत माँ से भी प्यार करता है। हम जितना बोडो हारी का जय बोलता है और भारत माता का जय भी बोलता है, तो बोंसु जो है वो अलग कंट्री नहीं मांग रहा है, अलग स्टेट मांग रहा है। स्टेट इंडिया के अंदर में स्टेट मांग रहा है। इंडियानि गेजेरावनो जों स्टेट बिदोंथ', जों बेखौनो बुंनो सानदों जे जोंथ' मालाय नङा, न'आवनो जों मोनसे खथा रुम लुगैदों बेल'सो। जोंथ' आलादा न' लुनो बा गावस्रानो जों लुगैयाखै, जोंथ' जुदा जानो लुगैयाखै। जों मोनसे न'खरावनो सेपारेट जोंनि मोनसे बेडरुम थाथों, सेपारेट रुम थाथों, जों थानो हानाय बेखौसो जों लुगैदों आरो। थेंक इउ।